लोगोफोर बे समाव गासैनिसिमबो फंसे बाथ्रा मोनथिहोनाय नायगिरिफोर जेरै आंनि उरला पुतला चेनेलनि फेमिलि साफ्रोमबो आंनि बे चेनेलखौ अननायजों जौगाहोदों बेबायदिनो आरोबाव नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबावनाय नायगिरि लोगोफोर जोंनि मोनसे गोदान चेनेल फैबावगासिनो आं आसा खालामो नायगिरि साफ्रोमबो जोंनि बे गोदान चेनेलखौ आरोबाव अनसायनाय होगोन होननानै लोगोफोर बे चेनेलनि मुङानो जाबाय बड सर्स स्टार आरो बे चेनेलावहाय बेबायदि कार्टुन नुनो मोननाय नङा बे चेनेलाव खालि कमेडि फानि भिडिअल' जागोन नोंथांमोना अननानै बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो हागोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो गोसोब्ला आङो भिडिअनि गेजेराव डिसक्रिपसनाव लिंकखौ होनाय जागोन नोंथांमोना थांनानै बेखौ थुनानै नायब्लानो जागोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट खालामदो आरो बेबायदिनो जाहाथे जौगाहोगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय जिउ मोनसेयाव खनसेल' हाबा जानाय संसार जानायावनो आब'नि जिउआव एथ'ग्राब खैफोद जोबोर खस्थ' मोनबाय फिसौआ बैसोरथ' दैजिसो फैदो आबै थांनोसै आयै नोंखौ लोगो मोनगोन सानाखैमोन लोगो मोनबाय जोबोर मोजां मोनदों गोसोखौ आयै थौदो थौ न'आव थांनोसै जों आब' इसाखौ दोनफैदोंमोन दा जों न'थिंनो थांफिननोसै आयै नोंबो जोंजों थौफागोन ना न'आव दैजि नोंनि थाखायथ' आंनिख्रुइबो बिफायासो गोनांसिन दा आं गैयाब्लाबो सोलिखागोन नोंहा अनसुला बिफायानो दंखायोना आंखौ मानो नांगौ हा माथो एरा एरा जाबाय थाखो नोंहाबालाय न' दं हुवा दं फिसा दं संसार दं ग्रोम ग्रोम मोजां जालांबालाय माथो जायो बे बैसोआवखि नोङो गोदाव सोराव थानानै संसार जानायनि समबाव फिसा सासे जाबाय ग्रोम ग्रोम आलो गोजोन अनलायनानै संसार जाबालाय माथो जायो नोंसोरखौ लोगो मोननायानो गोरोन्थि जाबाय खोनासं नोंसोर बहा थांदोंमोन आं बेखौ सोंनो थाङाखै आरो दा आं बहा थांगोन नोंसोर बेखौबो सोंनो दाथां नोंसोरनि लामा नोंसोर आंनि लामा आंहा संसाराव ओंखाम आन्दायाखै जेराव थां आं बेयावनो ओंखाम मोनजायो संसाराव हाजार हाजार हिन्जावानो हौवा गारनानै न'खर गारनानै फिसा फिसौ गारनानै बेदेसाव थायै थायै जाथिंगासिनो आंबो बेबायदिनो जागोन मा न'खराव थाबाल' ओंखाम मोनजायो नामा हारसिं थाब्ला ओंखाम मोनजाया नामा आथिं दं आखाइ दं गोसोबायदि खामायगोन जागोन संसाराव आबै आंनि आइया बारा गोबाव थांनानै थाला बियो संसाराव बिनि थैनायनि समा खाथि जाबोबाय बिनिखायनो बियो गोदाव सोराव बेबायदि सैमा फाग्लि बायदि गिदिंबाय थादों आबै बियो थैनायनि समाव आं बिनि थाखाय मेगन मोदै थोबसेबो देरहनखायाहाय खोनासंलाय फिसौ नोंनि बिमाखौ आं मा मोजां बुङो मा गाज्रि बुङो नोंनोथ' गासैखौबो खोनाजोबो दा आं नोंनि नोमाखौ मालाबा गाज्रि राव बुंफेरो मालाबा नासयफेरो नों बुंनो हागोन ना आबै दैजि आबै आंनि आइयानो गाज्रिखा आंथ' सानफ्रोमबो बेखौ मोजांखौसो बुङो मोजां जानायखौसो हास्थायो आंथ' बेखौ मालाबाबो गाज्रि जा होननानै बुङा थेवबो बियो गाव मानो बिदि बेखौ गावसो मिथिसिगौ आबै दैजि नोंथ' मैया दाखालिसो जोनोम जानाय नाथाय नोंनि नोमाखौ जों गोदो गोदायनिफ्रायनो लोगो मोनबोनाय नोंनि नोमानि आखला बेनोखासै बे मैया दाखालिनि खोथा नङा आबै दैजि बे आरो सोलायनायाव गैला बेखौ आं सोलायगोननि लामायाव फैगोनखौ आं आसा खालामला आबै दैजि नों जिंगा दासिसै नोंफा दङ जों दङ नों जोंजोंनो थादो नों नोम्मानि खोथाखौ जेबो गोसोखांनो नांला बेनि फारसे नों बर' साखौनो हगारदो थानो हलै आबै माथो सिन्था बे गाव जेरै मावदों बिनि फिथाइखौनो मोनगोन बियो बोसोरे न'आवनो गायो आङो मैगं थाइगं बिसांथो बायनानै जानो होननानै मालाबाबो मैगं थाइगं आंनि गायनाया जाफेरानो बे बारावसो देग्लायसो मैगं थाइगङाबो जाबाय दे आंनि थाइसे थाइनै फैसा बासायनायानो बासायनाय आंनि मैगंखौ देग्लाय आङो गासैनोबो राननानै हैगोन गामियाव जेसेबां न'खर दङ आरो साननैसो थाबावथों र' एसे मोजाङैनो राबावथोंसै ओइ लावगि न'आव दङ ना सोर जालायखो ए नै माथो जोमैसो हा फैफेरा दिनैसो जोंहानि न'आवलाय मा गोसो जानानै फैखो आखायाव बेग लालायलायनानै बहा थांनो नागिरदों नोंनावनो फैदों आं लावगि ए मानोबा माबाहाय लावगि हौवाजों फिखुनजोजों लोगो नांनानै आंखौ होखारहरदों नंगौना नङा जाखोहाय खोथायालाय जोमै नङाबाखि आं नोंनि न'आव एथ' हरखाबनो बेफोरबायदि रिदिं रिदां बेग लानानै फैयो आरो लावगि जियानो जाया लावगि आंखौ नोंनि न'आव जायगा होदो थानायाथ' जेबो गिदिर खोथा नङाहाय जोमै नोंनि गोसोखौबो बारा फोथायनो हालाय लाङाहाय नोंखौहाय नोंबा दा मोजां प्लान लानानै फैदों ना गाज्रि प्लान लानानै फैदों उनावहाय थाङै थुङै आंखौसो बरनाम होआबानो जाबायहाय नोङो जिंगा दासि लावगि आंखौल' जायगा हो नोंनि न'आव नै आंहाबो रायलाय मानसि फैनायखौ जिरायनोबो होनो रोंला फै न' सिङाव फैदो
नों आरो आंनि न'आव थानो होननानैनो ओंखारबोबायब्ला दा लाखियाब्लाबोथ' आरो नोंखौ बहा थोनहरनो। जिंगारासि लावगि, आं नोंनि न'आव थायोब्लाबो ओरैनो थाया। थाव संख्रि फानलुनि खरस आं नोंनो होगोन। दे बेफोरो उनाव जागोन। फैदो फै। साननैसो एक्सारसाइज खालामैयावनो माथो माखासे फर्मुलाफोरखौ हालालि खालामनो। नै फेन्दा फुवारनानै माथो हान्थुआव खर'खौनो फोनांनो हाला। आया मा जाखो? होत्तेरिका बिदिबा मा जानांगौ जाखो? आया साननैसो एक्सारसाइज गैयियावनो माथो खर'खौ हान्थुआव फोनांनो हालालाय। आफा, सानफ्रोमबो माखौथो एथ' एक्सारसाइज खालामबाय थानाय जाखो? दैजि, जोंफोर एक्सारसाइज खालामाखायनोथ' जोंनि बेमार आजारफ्राबो जोबनो थांला। मानसिया सानफ्रोमबो फुंनि बेलासिनि एक्सारसाइजआव थाबाय थानांगौनो। देहायाबो फिट थागोन आरो लोगोसे थैयाबो सलासल जागोन आरो बेजों लोगोसे बेमार आजारनिफ्रायबो रैखा मोनगोन। दैजि, नोंखौ सानफ्रोमबो बुङो आङो फुङावनो सिखारनानै खाथियावनो फिल्ड दङ, बे फिल्डआव खारहैनांगौ होननानै। फुं बेलासे दसे फिल्डफोराव खारहैनांगौ होननानै बुङो। गैया, उन्दुनायखौनो फेजेननो हाया। आं बायो। बानाया देरसिन नङाहाय। आजिखालि हमदां हायै बेमारफोर उजिबोबाय। बैफोर बेमारफोरनि थाखाय जोङो रैखाथि जानो बा बैफोर बेमारफोरनि थाखाय जोङो साबधान जानो थाखाय जोंनि जिउआव एक्सारसाइज नांगौ। बेनिखायनो जों सानफ्रोमबो एक्सारसाइज खालामनो नांगौ। बेनिखायनो गाबोन फुंनिफ्राय आरो गाबोन बेलासिनिफ्राय नोंबो आंजों ओंखारफा। बेफोरखौ दोनथ' आफा। एक्सारसाइज खालामनायाल' नांथाबना थानानै मा जानो? आइया गोदाव सोराव जानानै दङ। आइखौ नोङो मानो एसेबो खबर लायाखै आफा? नोम्माखौ जोबोद गोसोखांदों नामा नों? मालाय नोम्मायानो जोंखौ गोसोखाङाखैब्ला जों मानो गोसोखांनांगौ जाखो बेखौलाय? आफा, नोंबो जेना आइयाबो जेनाब्ला बेबायदिब्ला माब्रै जानांगौ? आइया रागा जोंबाय, नोंथ' बुरखायनो रोंदों। नोंनि नोम्माया दा गथ' गोरलै नङाना? बेखौ सानफ्रोमबो बुजायबाय थानो, बुरखायबाय थानो। रोखा राखा मावखानायफोरखौलाय आरो मानो बुंबाय थानांगौ जाखो? जिंगा दासै नों दैजि, थांनो हो बेखौ बहा थाङो, थाहैनो हो बेखौ बेसे गोबाव थाहैयो। नोंहालाय मानि सिन्था? जानो मोन्दों जाबाय था, गाननो मोन्दों गानबाय था, रंजानो मोन्दों रंजाबाय था। आं दङना नोंनि सुखु दुखु। नंगौ आफा, उन्दैनिफ्रायनो गाननाय जोमनाय अभाब मोनबोआखै, जानाय लोंनाय रसा नांबोआखै। नाथाय गाननाय जोमनायजोंल' आरो जानाय लोंनायजोंल' संसाराव गोजोननाय गैया। नंगौ आफा, नों थिगखौनो बुंदों। जानाय लोंनायावबो अभाब गैया, गाननाय जोमनायावबो अभाब गैया, नाथाय आंहा अननायनि अभाब। आंहा जुदि बिफा थानानै बिमा गैयाब्ला आफा, बिफानि अननाय मोननानै बिमानि अननाय मोनाब्ला, नों आंखौ अनदों बे नंगौ, नाथाय बिफानि जायगाखौसो नों लादों, बिमानि जायगाखौ नों लाजोबनो हाया। आं दानि आब' इसाखौ दोननो थांनायाव आइखौ लोगो मोनदोंमोन, नाथाय आइया एसेबो गंग्लायनाय आखलावनो गैया। आफा, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आइयाथ' नोंनि हिनजाव, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आइयाथ' आंनि बिमा। आफा, नों आइखौ लायफिनदो। दे, बे खोथाखौ आं उनाव सानसिगोन। ओमफ्राय नोंसोरथ' आब' इसाखौ दोनहैबाय, ओमफ्राय मा खबर बिनियालाय? गासैबो थिगानो। आफा, आइजों नोंजों मानो गोरोबनो हाया? नोंसोर सानैनि गेजेराव मा दङ आं बेखौ मिथिया। नाथाय नोंसोर आंखौ जोनोम होबायब्ला नोंसोर आंखौबो मिथिनो नांगोन। आंनि आइया जुदि गाज्रि रेकर्ड लायोब्ला आंबो सानसे बाहेरायाव ओंखारनोनो लाजिगोन। आंखौ गासैबो बुंसोगोन, नोंनि नोम्माया गाज्रिसो, नोंनि नोम्मानि रेकर्डआ बेबायदि आं खोनासंनो मोनगोन। अब्ला आङो बिमा गाज्रिनि रेकर्डखौ लानानै संसाराव थांनानै थानो ना बिमा मोजांनि रेकर्डखौ लानानै संसाराव थांनानै थानो? बबे मोनसेखौ लानानै थांनानै थानांगौ नोंनो सायख'दो आफा। आंहाबो लाजिनाय दङ आफा। नोंसोरो जुदि आंखौ जोनोम होबायब्ला नोंसोरो आंनि मोजांखौबो साननांगोन, गाज्रिखौबो साननांगोन, आरो नोंसोरो आंनि गिनाय लाजिनायखौबो बुजिनो गोरों जानांगोन। दे आफा थादो, नोंजों बेसेबांखिनि खोथाखौनो रायलायनो फैदोंमोन आं। न'आवथ' सफैबाय, नाथाय रोनासो दंना गैया। मा होननानै रोनखौ गाबज्रिनो आङो? मा बुंहरनो? आरो आं दे नोंजों फैफिनबाय, बबे लाइननिफ्राय जागायजेननो हमनानैनो मोनाखै। मानसियाबा न'आव दंना गैया? रोना आंखौ लायनो थांनायावनो आं फैखाबानो जायोमोन। दाबा बेबा मा सानफिनखो? आंनि न'आव दिनै इसा? आं मिथिखागौमोन इसायादि सानसे आंजों फैफिनगोन। खनसे गाबज्रिना नायनोसै। रोन, आंनि नामखौ मानो गाबज्रिदों नों? आरो नोंखौ बेयाव फैनो सोर होखो? खोनासं रोन, आं नोंजों रायलायनो। इसा, नोंजों आरो आं मा रायलायबावनो? नोंखौ अननानै एथ'ग्राब मोजां नोंनि न'आव थांनानै नोंखौ लानानै फैनो नागिरदोंमोन आं, नाथाय नोंथ' बेसेबांबा दुगि। दिनैसो उल्था आंनि न'आव फैफिननानै आंजों रायलायनो, आरो बेयाव रायलायनो गोनां मा खोथा दंबावो? इसा, आंहा नोंजों जेबो खोथा गैला, आरो आं नोंजों रायलायनोबो गोसो गैया। नों दानो ओंखारलांदो। नाथाय रोन,
नोंनोथ' आंखौ बुंदोंमोन आंनि थाखाय नोंनि गोसो गोरबोआ जेब्लायबो खुला होननानै। औ बुंदोंमोन आरो दाखाल बावैसो खुलामोन, नाथाय दा बन्द' जाफिनबाय। ओंखारलांदो नों। रन, आं बुंदोंना ओंखारलांदो। दे थांनोसै। रन, नों खुसिब्लानो आंबो खुसि। नों गोजोनैल' था, आं थांनोसै आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला नोंनि सेराव। आं फैबाय। रन, नोंल' आलो गोजोनै था। इसा आय' मासे दुखुनांथाव गाबनानै थांबाय। इसा, आं नोंखौ रागा जोंनानै दिन्थिफ्लादोंसोमोन। नोंखौ फैनाय नुनानै दि आं बेसेबां खुसि लाख'नो हायाखै। आं नोंखौ एदावदोंसोमोन। इसा, नोंखौ आं बोरै हगारहरनो? नोंनि थाखायनो नेनानै दंखायो। इसा थाथ'। इसा, नों दा थां। आं नोंखौ जंखायदोंसो। नों मानो दुखु मोननानै थांखो? नों आंखौ बुंदों नों गोजोनै था। नोंनि अनगा नाथाय आं बोरै थानो हानो गोजोनै? गोजोन थायोब्ला खालि नोंखौ लानानैल'। इसा, नों दा थां र'। इसा र'।